बयहाबो मौसुमफोराव जिखिनि रायजो राजाया एकदम लोब लोब फैदों दिनैनि जिखिनि मोनसे समस्या हिसाबै बेवहाय गैयाबाबो 15निफ्राय 18,000 रिगारिं दं दा 15ब्ला न'खरसेयाव साथाम दङ आं साथाम लाना सानै 30,000 मोनबाय मोनसे काउन्सिलाव देरहानो थाखाय 20,000आनो हाइस्ट गतिके 15,000 मार्जिन लानानै मानगोनां साम्फा बरगयारी बिथाङा चिरां दुवार्सआव देग्लाय देरहागोन मोननैयावबो मानाव गेदेर साम्फा बरगयारीया देरहागोन बिनि ओंथियानो मोननैबो समस्तियाव हाग्रामा बिथाङा जेनगोन बिपिएफ सरकार जायोब्ला नोंथांखौ माने हारिमु आफादनि आफादगिरि खालामगोन बिनि बुंनायनि जेबो ओंथि गैया बे दा इरिलिभेन्ट मानसि जाबाय फुङाव मोनसे बुङो सानसुआव मोनसे बुङो मा साननानै मोनायाव मोनसे बुङो बेखौ आंहा फिननाय होनांगौ होननानै आं साना थेंक इउ